जायफ्रा थैलांबाय बेसेबांबा बुरजा बिथांमोनखौबो जों दासिमबो मुंख्लं होननानै खाम्फा मोनसे गायसननो हाया अब्ला मा जानांगौ फालाय ओंखायनो जिहेतु बैसोबो जाबाय बिथांमोनखौ लांनानै जों मोनसे सुक्ति होनांसिगौ आरो बिथांमोनाबो जाहाथे थांना थानायनि लामा मोननांसिगौ केसनिफ्राय जाहाथे मुक्त जायो जेलनिफ्राय जाहाथे गबोजोबनो हायो नैबेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे सुक्तिखौ खालामनो थाखाय आवगायलांदोंमोन नाथाय बबे समाव बर' फरायसा आफादा हाबफैखो रावबो मिथिया बेखौ रावबो मिथिया आरो बिदि जे बर' फरायसा आफादजों जोंनि बड'लेण्ड दाबिखौ गारलायनानै जे सुक्ति जागोन सोर सासे बर'आ सानफेरामोन दे नोंथांमोनाबो सानफेरदोंमोन ना जोंबो सुक्तियाव दं आंनो स्वयं दं जेनिखालि सुक्ति जादों नर्थ ब्लकआव दिल्लीयाव जोंबो दं रावबो सानाखै जे बेहा प्रमद बर' सागान होगोन सानदोंमोनबा एनडिएफबिजों सुक्ति जागोन प्रमद बर' बे साखि हिसाबै होगोन जोंबो हाग्रामा महिलारि होगोन बयबो होगोन खिन्थु मेन सुक्तिखारिया एनडिएफबिनि मोनब्रै गदा जागोन बेखौ सानदोंमोन ना खिन्थु उनाव नुबाय जोङो बहालायनाय एखेबारे बेनो फाइनाल सल्युसन कमप्रिहेन्सिभनो बेनो लोगो लोगो आबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गावनो सहि होबाय नङा होमबा दा दिनै बिसिमखौ बयबो मिथिजोबगौ अबा बबेनिफ्राय बिपिएफ दोलोआ थांनाय बे सान्थि सुक्तिनि बेरेखा खालामदों केस होदों बहानिफ्राय फैखो बेलाय सोरबा बेक्तिया होदों जानो हागौ जोंबो क्लियार नङा बेखौ खिन्थु बिपिएफ दोलो हिसाबैथ' होआखैना दा सुक्तिखौ केस होदों होननायाबो ओरैबायदि बुंनो नागिरो गुफुर हाबनायखौ बाजानानै सनितपुर हाबनायखौ बाजानानै केस होदोंलायनो बे सुक्तियाव मोनसेल' दफा गैया दे गामि सोनायल' दफा गैया गामि गनायल' दफा गैया बेहाय मेरला दफा दं सोरबाया अबेबा दफाखौ लानानै बधय गिनाय दङ माखौबा नुनानै बधय सोरबाया माबा मोनसे सुक्तिनिफ्राय बे खैफोदनिफ्राय बारग'थों होननानै सोरबाया माबा मोनसे खालामदों जानो हागौ खिन्थु बिपिएफ दोलोनिफ्राय बिदि जेबो जायाखै जों मिथिनायावथ' मा बर्थमान जोंनि गोदोनि आगुनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथां आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी आगुनि इएम हितेश बसुमतारी बिथांमोनखौसो जों केस होदों होननाय खोनादों दा बिथांमोना मानो होदों मानो होआखै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सोंबानो मोनगोन मानो होनबा बिथांमोना दिनै एखे न'खरावनो दङ नङा होमबा सोंबानोथ' मोनगोन बिपिएफखौ मानो फानबाय थायो फालाय बिपिएफआथ' बेयाव जेबो दाय गैया प्रमद बर'आ सरकाराव फैनायनि सिगां वान भट वान जब बुंदोंमोन गमामायै बिथाङा होनो हादों नामा बेखौथ' नोंथांमोनसो मिथिगोन गामि गामि हाबदो एसे हाबनानै खबर लादो साख्रिखौथ' मा बुंगोन फुरा 4 बोसोर 5 बोसोरथ' होनो हाखायाखसै साख्रि होनो हायाखसै दा लास्ट टाइम मोननैसो साख्रि एडभार्टाइज होलाबायदों खिन्थु सन्देह दं बिथांमोना एपइन्टमेन्ट होनो हागोन ना हाया आरो बेखिनिखौबो हाबावामोन बिपिएफआ जेब्ला बिदि मिडिया सिडिया माबा माबि बुंलाबाय थानायावसो बधय दिसपुराव नांहैदों मानो होनबा बे पावारा जोंनाव दंखायो लाजिनानै हरफ्लानायसो बियो खिन्थु जागोन ना जाया सन्देह दं दाख्लै ओमफ्राय 1000 बेसेबाङानो पिजिटि टिजिटि फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट होदों बेखौनो बिराद दल दामदों आंथ' लाजियोसो बेहाय माने 5 बोसोरनि उनाव मास्टर साख्रि होनाय माने 5 बोसोर जोंनाव मास्टार गैयामोन 1100 मास्टार गैया माने गंसे स्कुलाव 7 मास्टार गैया मास्टार गैयालासिनो 5 बोसोर स्कुला बोरै सोलिखो आरो जाय बिभागखौ प्रमद बर' बिथाङा सालायो बिनि बिभागाव जुदि गंसे स्कुलाव 7-6 जन फोरोंगिरि गैयालासिनो स्कुल सोलिदोंबा जों मा साननो हायो जोंनि बिटिसि ओनसोलनि शिक्षा बेबस्थाया अबस्था गैया सोलोंथाया अबस्था गैया बेनो प्रमान नङा होमबा मास्टार साख्रिया मालाबाबो 1000-1100सिम जमा थानो नाङा जै खालि जाबाय जै होनांगौ मारै 1100ता खालि जानो मोनखो फालाय पिजिटि टिजिटि टिचारा खैथा हाइ स्कुल दं जोंनाव बिटिसि ओनसोलाव बाराथ' गैया 1100 पस्ट खालि माने गंसे स्कुलावनो 10-12 जन गाहाम खालि दं 10-12 जन गाहाम खालिबा मोनसे स्कुल बर' मिडियामा सोलिगोन ना बेनिबो सोलिया दा बेखौनो दल दामबावबाय आरो खोनाबाव माबा माबि सोलिबावदोंनो दा बिदिबा मा जागोन फालाय जोंनि शिक्षा बेबस्थाया बे आरो 100% बेखौ जों बुंलायनांला रायजोआबो मिथिगौ मानो होनोब्ला दा बिथांमोननि जि अबस्था एकदम गाज्रि अबस्था बयबो बुजिदों बयबो हमनो हादों मानो होनब्ला खोथा होनायनि मोनसेबो माने माबाखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो बयनिख्रुइ देरसिन बर' हारिया थांनाय बाराव बिथांमोनखौ जथेस्थ' समर्थन होदोंमोन एकर्डनि सुक्तियाव खिन्थु एकर्डनि दफा बबे मोनसेया जाखो गोरों गोरा बिथांमोना थांनाय बाराव जोंनि भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन होननानै खथ' खारफादोंमोन न'खर न'खर साख्रि मोनगोन होननानै जोंनि बिमाफ्रा खारफादोंमोन गथ'नि साख्रिनि आसायाव जोंनि लाइमोनफ्रा खारफादोंमोन गोरों गोराफ्रा सानदोंमोन मा जोंनाव बिराद गिदिर गिदिर इनस्टिटिउट फैसिगोन खारफादोंमोन निबनुवा सेंग्राफ्रा सानदोंमोन मा जे जोङो थांना थानायनि राहा मोनसिगोन बबे जाखो फालाय मोनसेबोथ' जायाखिसैना अब्ला बबे आसायाव दिनै बिथांमोननो भट होगोन
दा दिनै जोंनि थाखानाय बिटिसिनि क्षमतायाबो बेसेबां दुरबल बेखौ ओरैनो बुंफ्लानानै लाब गैया जाय बिथांमोन दा बर्थमान दानि सरकाराव दङ बिथांमोना गावखौ गोरबोजों सोंलाय गोदोनि बिटिसि दानि बिटिसि माबायदि बयबो गाबो दिनैनि समाव हारिखौ जेननाय बायदि मोनो जोङो गोरबोआव सों अब्ला गोरबोआ खोन्थागोन दा बबे आसायाव बिथांमोननो भट होगोन फालाय बबे आसायाव होगोन ओंखायनो बिथांमोनाथ' फैखाया खिन्थु गुबुना चान्स लानो नागिरदों ओंखायनो जों जेरैखि जाया जोंथ' खावलायो एबार जोंनि साफ्रोमबो हारिनि माबाफ्रा रायजो राजाफ्रा जाहाथे मोनसे जायगायाव मोजाङै भट होयो जोंनो होनानै जाहाथे जोंखौ सरकार खालामनायनि सुजुगै जों बेखौ खावलायबाय थादों आरो बर'नि माखासे आफादफोरा नोंथाङा मा बुंनो सानो नङा किसुमान संगठनफोर दं जायफोरनाखि जातीय संगठन बेफोरथ' थाथाव जाथ्रा जों दुखु मोनदों जोंथ' थांनाय बारनि खोथाखौ जों दे जेबो होनबावासै सक्तिखौ बर' फरायसा आफादा खालामदोंमोन जिहेतु दंफायोमोन जिहेतु थांनाय बाराव थाफाबाय जा बे बुंनांगौ गैला नैबे समफ्राव जोंथ' खावलायदों थायाबा मोजां मानो होनबा बर' फरायसा आफादा सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि नङा बे जाबाय जोंनि हारिनि संगठन बेखौ जोंनो बयनोबो नांगौ राजनितियाव थाफालाबायनानै जोंनि जातिनि भबिष्यतखौ जों नस्थ' खालामनाङा मानो होनबा बर' फरायसा आफादा हारिनि मावनांगौ जथेस्थ' खामानि दङ हारिनि खामानि मावनांगौब्ला सोरबा साफा सानै थाफाबाल' जानाय नङा बयजोंबो एक्सेप्टेड जानांगोन बयखौबो लानो हानांगोन अब्लासो खामानि मावनो हागोन ना ओंखायनो आं खावलायो बर' फरायसा आफादल' नङा जेसेबां आफादफोर दङ जाहाथे बे जोंनि जिखुनु इलेक्सन बेफोर इलेक्सनाव जाहाथे निउट्रेलि साइलेन्ट अबजार्भ खालामनानै जाहाथे नंगुबै खोथाखौ बिथांमोनाबो रायजोनो फोरमायो आं बेखौ खावलायगोन आरो